गुदुं खामदो हेल' लोगोफोर आंनि दादु सरकारि ब्लगाव फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय दिनैनि भिडिअआ माबायदि जायो जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय फैसा 100 हर लकेलाव लाना फैनि फैनाय दे थाबनो गोबाव खालामना हायथुथु मानसियालाय मानसि गरम दे आं जा लोंहोबाय थादो दे खनसे मोसानाय दिनै बाहायनो फैसा दोनग्राया बेखौ खेबलाय नांबाय खर' थांसै बेदर लोगोफोर जाहैफ्रा बेदर लायखांलायसै जानो सबखै थांलायसै मोनाबिलिनि बेरायनो लोगोफोर बाइकनि साबिखौ नै सिबिजेटनि साबिखौ बाय लोगोफोर फंबाय फंबाय पक'रा जानोसै होमबा ना चिकेन पक'रा हर दैखौ गुदसे लोंनानै खुलिनो ख'बा मम' नायो आदसा लोगो बानायदो जोंनिया पक'राया बरियासै चिकेन पक'राया फैबाय जोंनिया दा मोननै जालां आंनो बिब'आव होदो ना आदसा हाम very tasty अमाया होदो गोथाव जादो हाम नायम गुदुं खामदो दाउफोरा खिलाना हरबा सार बिफांनिफ्राय गैला नै जा मेदासकआव नै सुमन बर' बेनाव माने मोनासिम माने नांनाय बायसा सबजिफोरखौ मोनगोन आरो सब एभ्रिथिं लकेल धुनिया केबिस फानलु इमा बुस्थु इमा धुमा बुस्थु हाइब्रिद आदसा भुटाननि मोनानि 8टासिम मोनगोन इनियाव सोरनोबा मैगं नांगौबा नांनाय मैगंखौनो मोनजोबगोन इनियाव सोरबा खानाफोर जायोबा मोनगोन ना हराव लागि मोनगोन आरो दामाबोथ' खमाव होयो खोमा एसे ना एसे खमानो आदसा दे लोगोफोर सोरनोबा नांगौबायाव लांफैबानो जाबाय 8टासिम मोनगोन आरो इयाव हेल' लोगोफोर चिकेन पक'रा जाना फैलायबाय जों दा माने बरमा थांगासिनो आरो मा लायनाय जायो मा मायखौ उनाव खोथासिगोन थांग्रोनि गारि सालायबाय दोङो लोगोफोर नायलांबाय थादो जोङो थावसो सोनो फैदों जेबो लांनो फैयाखै पेट्रल पाम्पआव थावसो सोनो फैदों लोगोफोर बाखि जेबो खामानि गैया थाव सोनो फैनायानो 450 बेसे जागोन 450 করে আপনার ইয়াও 200 মন 220 টাকা 180 টাকা दे जागोन दे गोदा लोगो बरियासै हेल' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय प्लिज अननानै प्लिज